आङो गोबां बिथांखि अलरेडि फोसावखादों आङो बेखौनो दिनै बेवहाय मख'दों। मोनसे जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। जोंनि जायफोर मुंख्लंफोर बिथांमोननि असे बिमा मोना थांनानै दङ, आइ मोना थांनानै दङ, जायफोरनिखि न'खर सामलायनायाव एसे उसुबिदा जादों। बे जायफोर थांनानै थानाय बिमाफोरनो जोङो साफ्रोमबो जोंनि आइमोननो जोङो मास मोनसेयाव 1000 करि बिथांमोननि जिउ थाजासिम जोङो बिथांमोननो मदद खालामलांनायनि मोनसे हाबाफारि फोसावदों। बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थि जौगानायखौ नोजोर बोनानै हाउस हल्ड इनकाम गेरेन्टि प्रग्राम जोङो फोसावदों। चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर साफ्रोमबो खुदियाफ्रा साफ्रोमबो उन्दैफ्रा जाहाथे मोनसे रैखाथि गोनां जिउ मोननो हायो, ट्राफिकिंनिफ्राय फ्रि जानो हायो, चाइल्ड लेबारनिफ्राय फ्रि जानो हायो आरो गोग्गो देहा आरो सावस्रि लानानै देरनो हायो, लावनो हायो, सोलोंथाइ लानो हायो। बिनि थाखाय मोनसे चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशन जोङो फोसावदों। वमेन एम्पावारमेन्ट मिशन जोङो फोसावदों आरो हेपिनेस मिशननि गेजेरजों जोंनि जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिसोरनि न'खरफोरखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे जायफोरा थांनानै थानाय जोंनि जोहोलावफोर जायफोर गोबाव सम न'खौ नागारनानै सोमावसारबोबाय बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय हेपिनेस मिशनजों जोङो खामानि मावगासिनो दङ आरो गासैबो हारि माहारिखौ खौसेयै लानानै आवगायलांनो थाखाय कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टखौ जोङो फोसावनानै गासैबो हारि माहारिखौ जयै लानानै आवगायलांनायनि थाखाय जोङो हाबाफारि फोसावदों। आङो गोबां बिथांखि अलरेडि फोसावखादों आङो बेखौनो दिनै बेवहाय मख'दों। मोनसे जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। जोंनि जायफोर मुंख्लंफोर बिथांमोननि असे बिमा मोना थांनानै दङ, आइ मोना थांनानै दङ, जायफोरनिखि न'खर सामलायनायाव एसे उसुबिदा जादों। बे जायफोर थांनानै थानाय बिमाफोरनो जोङो साफ्रोमबो जोंनि आइमोननो जोङो मास मोनसेयाव 1000 करि बिथांमोननि जिउ थाजासिम जोङो बिथांमोननो मदद खालामलांनायनि मोनसे हाबाफारि फोसावदों। बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थि जौगानायखौ नोजोर बोनानै हाउस हल्ड इनकाम गेरेन्टि प्रग्राम जोङो फोसावदों। चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर साफ्रोमबो खुदियाफ्रा साफ्रोमबो उन्दैफ्रा जाहाथे मोनसे रैखाथि गोनां जिउ मोननो हायो, ट्राफिकिंनिफ्राय फ्रि जानो हायो, चाइल्ड लेबारनिफ्राय फ्रि जानो हायो आरो गोग्गो देहा आरो सावस्रि लानानै देरनो हायो, लावनो हायो, सोलोंथाइ लानो हायो। बिनि थाखाय मोनसे चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशन जोङो फोसावदों। वमेन एम्पावारमेन्ट मिशन जोङो फोसावदों आरो हेपिनेस मिशननि गेजेरजों जोंनि जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिसोरनि न'खरफोरखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे जायफोरा थांनानै थानाय जोंनि जोहोलावफोर जायफोर गोबाव सम न'खौ नागारनानै सोमावसारबोबाय बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय हेपिनेस मिशनजों जोङो खामानि मावगासिनो दङ आरो गासैबो हारि माहारिखौ खौसेयै लानानै आवगायलांनो थाखाय कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टखौ जोङो फोसावनानै गासैबो हारि माहारिखौ जयै लानानै आवगायलांनायनि थाखाय जोङो हाबाफारि फोसावदों। रेडिअ' आरो टेलिभिसनाव 1950 मायथाइनि उनाव जायफोर खनजेननायनिफ्राय लानानै आथिखालसिम जोङो बिथांमोनखौ दा बेलासियाव बरायगोन आरो 16 मुंख्लं रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि बिथांनि न'खरफोरखौ जोङो दायो एसे उनाव बरायगोन। नेशनेल पार्क जानायनि उनाव सिखना जोहोलाव दंफां दाननायनिफ्राय जायफोर गोजानाव थाबाय बिथांमोनखौ 5 जौखौ जोङो दायो बरायगोन, बिथांमोननो अनसुंथाइ होगोन आरो बेबायदिनो जोंहा गोबां गुबुन गुबुन समाव मुंख्लं जालांनाय माखासे मुंख्लंफोरनो मान बावगोन जोङो। साननैसो उनाव जोङो जायफ्रानिखि सुरां सिखारि होनो जायफोर जुनादखौ बुथारनाय बा फरेस्टआव गाज्रि खामानि मावनाय बिथांमोननोबो जोङो जायफ्रा गोजानाव थाबाय बिथांमोननोबो अनसुंथाइ होगोन। बेबायदि गोबां हाबाफारि आरो एक्स भलेन्टियार्स वार्कार्सफोरनोबो दिनै जोङो एसे माने बिथांजों मान बावनायजों लोगोसे अनसुंथाइ होगोन। बेबायदि हाबाफोरखौ दिनै बेलासियाव लादों जाहाथे हारिनि गेजेराव रावबो दुखु मोननानै थाया, रावबो जेंनायाव गोग्लैनानै थाया आरो हारिया इयुनाव मोजाङै दावगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। संबिधानाव खुनु मोनसे नोगोरारिखौ बेबायदि सेथि थाखो नैथि थाखो होननानै फोसावनाय गैया। राजखान्थिनि कारनाव गोबाङानो गोबां समाव गोबां बाथ्रा बुङो, नाथाय जोङो हादोरनि नोगोरारि हिसाबै जोंनि संबिधाननि बाथ्राखौसो मानिगोन, जोंनि संबिजितनि बाथ्राखौसो मानिगोन आरो भारतनि संबिजिताव जोङो नायनो थाङोब्ला बयखौबो समान मर्यादा एबा समान अधिकार आरो समान स्टेटास होदों। दा बिनि थाखायनो बे बाथ्राफोरा खोब माने गोनां होननानै आं सानाखै। जोङो देशबासिखौ हादोरनि जि नोगोरारिफोरखौ खौसेयै समान नोजोरजों नायनानै आवगायलांनांगोन, अब्लासो देशआ जौगासार हादोर जानो हागोन।